मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो गिबियावनो आंनि बे S.Vlogger बय चेनेलाव गासैखौबो बरायना लानाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना नायगासिनो दं S.Vlogger बय स' नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबाय बे भिडिअआनो जाहैबाय गुसुङैनो लाना फैबाय जेबो इदि इन्टारेस्टेड नङा स' माने दय फुङाव आं मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअ आंनि माखासे ब्लगजों लोगोसे बुजाबनानै नबजित नार्जारिनि माखासे बर्डनि खोथा सावरायनानै होदोंमोन आं स' बेयाव आंना बुंनाया एसे गोरोन्थि जादोंमोन नामा समा एसे गोरोन्थि जादों माने आङो दिनै सुनिबारनि मोनानिफ्राय गाबोन फुंनि देवबारनि मोनासिम होन्दोंमोन नाथाय स' इयो गोरोन्थि जादों नोंथांमोननाव गासिनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय स' नै दिनै आं बेखौ आरो बुंफिनबावगोन मानोना होमबा जोंहा फंबाय नबजित नार्जारि बिथाङा जोबोद बर्डनि गोनांथि जादों बेनिखायनो बर' हिसाबै बर'आव सासे जाखांफुनाय डान्सार ओंखारदों जेब्ला स' फंबायनो गासैबो बर'जों बर' बर्ड होलायनांगौ होननानै आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं रिपिट आरो खावलायफिनबाय आरो लोगोसे जोंहा नबजित फंबाया नाम्बार होखादों जे बर्डखौ माबोरै होनांगौ बेयाव नाम्बार होखादों नैबेयाव नाम्बारा जाहैबाय 91529152 आरो 46 स' बे नाम्बारखौ होना होखादों फंबायानो आरो लोगोसे बिनो फंबायनो बर्ड होनायनि समा जाहैबाय दिनैनि सुनिबारनि 9 PM माने PMनिफ्राय समबारनि 9 AM सिम स' बिथांनो बर्ड होनांगौ जेसे हायो बिसिम समाव आंनि बे चेनेलनि गेजेरजों आं फंबायनि फन नाम्बारखौ खोन्थाना होनोसै फंबाया फन नाम्बार होखादों 91529152 आरो 46 स' फंबाया बे नाम्बारखौ होदों बेयाव इमान जेबो खालामनांगौ गैया स' बे नाम्बारखौ लानानै मिस कल हरनांगौ जास्ट मोनसेल' मिस कल हरनांगौ अब्लानो बिथांनो बर्ड होनाय जागोन स' आं बेखौनो आसा खालामबाय आंनि जेसेबां चेनेल नायगिरि आरो लोगोसे गोदान फैबाय थानाय चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आं गासैखौबो जयैनो फोरमायहरबाय मानो होनबा बिथांनो जेसेबां हायो एसेबांनो बर्ड होनानै बिथांखौ देरहाहोनांगौ होननानै आं गुरै खावलायहरनाय जाबाय।